जेरावखि थाङा नों फिसाफोरनि मोखां नायनानै नों फैफिन। मामि नों फैफिनदो जोंखौ गोसोखाङो। पबित्र बे दा जोंथु आब' फैसालिखौ लाना खारनाय थगायसुला फ्रद इडियेटखौहाय थाख्ला खानाय सिननानैहाय बाजाराव फिदिं हिनजावसाफोरखौल'सो खालि दायनि दाय मोनबाथाय बुयो सुयो नाथाय हौवासाफोरनि थाखायबो गोख्रों आयेनखौ ला रायजोफोर। मानो होनब्ला आखाइ थाइसेजों मालाबाबो आखाइ खबजाया मिथिबाय। बे हिनजाव थासान्दियाव गुबुननि हिनजावखौ मा बिमा खर'नि गोसो थोनाय बेलाय मा गोसोजों गोसो थोनाय बेनि हिनजावनिया बुस्थुआ बेलेग नामा हो जे बे आब' फैसालिखौ मानि थाखाय बियो माने माबा खालामदों मिथिगौ ना बिनि धन सम्पतिखौ नायनानै मोनगौबा थाखा फैसा मोनगौबा साननानैसो बे आब' फैसालिखौ बरायना लादों बियो ओरैनो बरायाखै आब' फैसालियालाय मा खमि बिनावलाय धन सम्पति न' बां दङ हौवायाबो इमान हेन्डसाम हौवा बे पबित्रआनो महनि होथारदों बियो बे पबित्रआनो महनि होनानै धन सम्पति मोनगौबा माने बेखौ लाथारनो थाखाय नङा बेखौ इउस खालामनो थाखाय आब' फैसालिखौ इउस खालामदोंमोन बे नाथाय आब' फैसालिनि गोसोआ मोजां नालाय माने गोसो थोथारबायदां ना माने दानि जुगावहाय बांसिनहाय नुनो मोनो जे गोबां बे बादुला हौवाफोर मावना जानो रोङिफोरा माने गोनां हिनजावफोरखौ बरायना लानो सानो थिग बेबायदिनो बे पबित्रआबो माने आब' फैसालिखौ बरायनानैहाय लानायसो बियो बे माने सलिनो थाखाय बेखौ टाइम पास इउस खालामनानै बेनिफ्राय ब्लेकमेल खालामनानै फैसा रां बख'ल'नो थाखायसो आब' फैसालिजों माबायाव रिलेसनाव थादों बियो साला नाथाय आब' फैसालिया बारसोमबाय अनद्रायबाय अननाय मोनद्रायनानै आब' फैसालिया बारसोमना लाबाय बे पबित्रखौ ना लांफासिननानै बाजाराव फिदिं रायजोफोर होमबासो बे जाय मालायनि हिनजावखौ गोसोथोग्रा हौवाफोरा एसे गिनाय बायदि गावनि हिनजावखौ देलायहोआ गुबुननि हिनजाव देलायनायखौ मोजां नुसिगोन बरायनो नाजासिगोन गोदै रावजों बाजै सना माबा सना होननानै बरायनो नागिरगोन गोसोथोग्रा बेफोरबायदि हौवाफोरखौ थाख्ला खालामजोब बाजाराव फिदिं सेन्देल गान गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय थारैनो मोजां जादों गोबां इउटुबारफ्रा फैसालिखौल' बखिलागासिनो दंमोन नाथाय पबित्र बसुमतारी नामा बेखौ सोर साबैसेया बेसेबां मा बखिखो रावखौबो बारा बखिनायखौ जों नुनो मोनाखै थारैनो नंगौ माने आखाइ थाइसेजों आखाइ खबजाया आखाइ थाइनै नांगौ आखाइ खबनो थाखाय थिग बेफोरबायदिनो माने सासेनिल' दाय गैया बेवहाय माने सानैनिबो दाय दं बेखौ बुङाखैदि माने फैसालिया दाय गैया होननानै माने फैसालियाबो दाय दङ नाथाय बेनिख्रुइ बांसिन आरो माने बे पबित्र ना मा बेहाबो माने दाय दं आरोना नाथाय बेखौ सोर साबैसेया बखिखो सोर साबैसेया मा बुंखो बेनि बागैनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर फैसालिनि खोथाखौ दोनथ'दो मानो होनना बुङोबा बेखौ जावनो गोनांखौ बुंनो गोनांखौ गोबां इउटुबारफ्रा माने फेसबुकआवनो होन बा इउटुबावनो होन माने जावनो गोनांखौ माने जावखाबाय आरोना बिनि थाखायनो आङो माने बिनि बागै भिडिअ लाबोनो सानाखै थ' इयो पबित्र ना मा बेहाबो माने जथेस्थ' माने दाय दं आरोना बिनि सायाव एक नाम्बाराव जाहैबाय माने बियो बर' नङा होननानै माने गावनि बिमानि रावखौ माने असनमान खालामदों आरोना आरो 2 नाम्बाराव जाहैबाय गावनि हारिनि सासे हिन्जाव मानसिखौ माने बियो माने बेफोरबायदि बरबाद खालामनानै बियो गोरोन्थि मावदों नाथाय जोङो मा ससियेल मिडियायाव बोदलाबानो जेनेबा ससियेल मिडियायाव नायबानो जोङो सासेनिल' बागै जोङो बखिलाबायबाय थानायखौ ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों नाथाय बे नङादि बेहाबो दाय गैया होननानै नाथाय बेहाबो दाय दं नाथाय बेल' नङा पबित्रआबो दाय दं सानैहाबो दाय दं आरोना लोगोफोर जों बयबो मिथिखागौ माने USA नि सिमां नुहोनानै थगायनानै मायदि बमब्रायना लाना थांदों नाथाय बेयो जाथावना नङामोन माने लासिं सिं बाथ्रा माने गावनि सनानि न'खरखौ बेफोरबायदि थेर बेथेर खालामनानै थांनाङामोन आरोना नाथाय मा खालामनो माने जाना थांबाय दा मेन खोथाया जाहैबाय माने बे पबित्र बसुमतारी नामा बेखौ माने बेफोरबायदि दोनबाय थानांगौब्ला कि जाने बेखौल' नङाबो जानो हागौ माने
बिनि सिगांबो बेसेबां आरो साबैसेखौ माने बेफोरबायदि थगायनानै गावनि जिआव साबैसेखौ फोनांखो माने जोंथ' मिथिला। दा बेयो माने भाइरेल जानाय हिसाबै जों बयबो मिथिबाय। आरो इयुनहालागै जुदि बेफोरबायदि हगारनानै बेफोरबायदि जुदि दोनबाय थानांगौब्ला आरो सोर साबैसेखौ बेफोरबायदि खालामगोन माने बेखौ जोङो हमना मोननाय नङा। बेनिखायनो दा माने हानायमानि सेस्था खालामनानै माने हमनांगौ, हमनानै बिनि साजाखौ होनांगौ, अब्लासो बियो माने सिद्दा जानायनि लामायाव आरोना। आरो बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ मिथिबायना लोगोफोर, माने फारनै आथिङाव माने हमनानै ओरै हमनानै गेजेराव माने ना गुरनांगौ आरोना, माने बेफोरबायदि जाहाथे इयुनाव जानो मोना। स' लोगोफोर, बे भिडिअ'नि आपडेटजोंनो लोगोसे नैबे भिडिअ'खौबो नोंथांमोननि सिगाङाव होनो सानदों। जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो बेफोरबायदि गुलाय गुजाय थासारिया सोलिगासिनो दं। नोंथांमोनहा बे भिडिअ' क्लिप्सखौबो नायनानै लादो। माने दा गारिनि ना मानिनो उन्दै उन्दै हिन्जावसा सासे आरो हौवासा सासे दंखायोमोन। अन्थाव बाथाव माबोरै गारना थांखो, माने हिन्जावसाया क्लास 5आव फरायोमोन आरो हौवासाया थाखोनियाव फरायोमोन आरोना, क्लास 2आव। दा बेजों लोगोसे माने गावनि गथ'फोरजों लोगोसे गावनि हौवाखौबो गारनानै जानखारलांबाय एबा गारनानै थांबाय आरोना। माबायदि गोसोनि मानसि। दा जोंनि गामिया दादगारि हाथिसार ओमफ्राय जियागुरि। जियागुरि। आदसा, ओमफ्राय नोंनि हिनजावा माब्ला खारा? माबानिफ्राय बिस्थिबार माबा 30 थारिख। बिस्थिबार 30 थारिखआव ने? मा नाम नोंनि हिनजावा? आंनि हिनजावनि नामा खान्जि औवारि। खान्जि औवारि। आरो नोंना? आंनिया सनजय औवारि। सनजय औवारि। औ, ओमफ्राय दा नोङो बेखौहाय सोरजोंबा मेसेजफोर गेलेनाय बा फनफोर रायलायनाय खोनायोमोन नामा? खोनानाया खोनायोमोन, ओमफ्राय बे माबा आं बुंनायावहाय फन रायलायबाय थानायाव मानो हिनजाव नों मानो फन रायलायबाय थायो होनना बुंनायावहाय जोंनि आमाइजों रायलायदों, जोंनि आदैजों रायलायदों, आब'जों रायलायदों, आनैजों रायलायदों होननानै थगायो बियो। आस्सा, ओमफ्राय बियो माबायदि टाइमावहाय ओंखारलाङा बे न'निफ्राय? माबा हिनजावा? औ। बे माबानिफ्राय बे आं जेला थेला बोनो थाङो होमबा बे 6थासो बायदियाव ओंखारलांदों। आस्सा, 6थासो बायदियाव, फुंनि 6थासो बायदियाव ने? फुंनि 6थासो बायदियाव। आस्सा, ओमफ्राय दा नोङो मा खालामजानो लुबैयो जेन'बा? आंथ' बेखौ माबाफिननांगौ, नांफिनगौ। फैफिनजानो लुबैयो ना? नांफिनगौ आरो लुबैदों, आदसा फैजानोबो लुगैदों। बेखौहाय बे आंनि हिनजावखौ नुयोब्ला सोरबा नुयोब्ला बेखौ खिन्थाहर, ओमफ्राय हमनानैबो दोन। नानि नोङो नोंनि मामिखौ फैफिनजानो लुबैयो दा? आस्सा, ओमफ्राय नोङो मा क्लासाव फरायदों नानि? क्लास 5आव। क्लास 5आव ना? आस्सा, बाबु नों नोंनि मामिखौ फैफिनजानो लुबैयोना लुबैया? लुगैयो। लुबैयो ना? आस्सा, ओमफ्राय नों मा क्लासाव फरायदों बाबु? क्लास 2 ना? औ, क्लास 2आव फरायदों बाबुआ। ओमफ्राय मामि नों फैफिन। स' लोगोफोर, दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडिअ'खौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। स' आं माने गोबाव दिन माने भिडिअ'फोर लाबोनो हायाखैमोन, बिनि थाखायनो चेनेलनि रेसआ बहुद डाउन जानानै दं। बिनि थाखायनो नोंथांमोना लाइक, कमेन्ट आरो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। थ' लोगोफोर, दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन। नोंथांमोनजों आरो गुबुन मोनसे भिडिअ'जों फिन आरो लोगो मोनफिनबावगोन। बिनि थाखाय एसेनोसै। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ अल।